मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सानि हुजयाव गोदानै आर'नाइ हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बेखेवदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि हुजयाव थानाय साफागुरि कक्लाबारि फरायसालिमानि साखाथियाव थानाय फुकन दिवाली मिनि सुपार मार्केटनि नैथि फ्ल'राव राजिब बर' मुंनि सासे सुबुङा गोदानै आर'नाइ मुंनि हटेल एन्ड रेस्टुरेन्ट खुलिदों। मख'नो गोनांदि बे आर'नाइ हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव गुबुन गुबुन रोखोमनि फास्ट फुड आरो जाग्रा आदारफोरखौ मोननो हागोन, जेरै चाउमिन, मम', गुलाब जामुन, बर्फि, रुटि, परटा, फ्राइड राइस आरो बेनि अनगायैबो साहा, सिंग्रा आरो गोबां गुबुन गुबुन रोखोमनि जामुंफोरखौ मोनगोन। नोंथाङा 9707684171 आरो 7896823816 जानबुं नम्बरनि गेजेरजों गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि थाखाय गुबुन गुबुन जाग्रा जामुंफोरखौ अर्डार खालामनो हागोन। गलादार बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला ओनसोलाव सोलिनाय बेसेनजोंनो जानाय लोंनायनि बेसेनखौ लानाय जागोन। बबेखानि गोनोखोआरि जानाय लोंनायजों लोगोसे साखोन सिखोननि गेजेरजों बे हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव नोंथांमोना गुबुन गुबुन रोखोमनि जाग्रा जामुंफोरखौ मोननो हागोन। दिनै रेस्टुरेन्ट हटेल खुलिदों माने आर'नाइ हटेल एन्ड रेस्टुरेन्ट। लकेसना सिमला केसि कलेजनि अपोजिटआव फुकन दिवाली मिनि सुपार मार्केटआव आङो बे हटेल एन्ड रेस्टुरेन्टखौ खुलिनाय जादों। बेवहाय आङो साहा मोजांहाय होननानै आखायाव लादो आरो लोगोसे बेयावनो सिंग्रा हाबि जाबि गल्ला लालमहन बिदिनो फास्ट फुड आइटेम लाखिनाय जादों आरो फास्ट फुड महराव प्रथमावनो दं आंहा चाउमिन, रल आरो मम', फ्राइड राइस मोनगोन आरो लोगोसे रुटि मोनगोन, पर'था मोनगोन आरो लोगोसे बेयाव ओंखाम अर्डार जिबिलाक ओंखाम अर्डार होनो गोसो जायो माने आं अर्डारखौ लाखिनाय जागोन आरो बेनिफ्राय आरो लोगोसे जायबिलाक मिथिं दावथिङाव किसुमान पेकेजिं बेसाद नांगौ जायो बे पेकेजिं बेसादखौबो आङो जेरै किसुमाना सिंग्रा थरसे गल्ला मोनसे बिदिहाय पेकेजिं अर्डार लाखिनाय जागोन आरो माने सोरनोबा नांगौबा। दा बेसेनाथ' ओरैल' जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्ट सिमला हुजयाव जोंनि बे जि मार्केटआव जि सोलिदों हालामाव बे हालामाव जेरै रेट सोलिदों बेखौनो लानाय जागोन आरो माने। माखासे सुबुंफ्रा नोंथांनि फोनांजाब राहा एबा जानबुं नम्बरखौ फन नम्बरखौ नागिरोब्ला नोंथाङा माबायदि बुंनो हागोन? आं बुंनो हागोन आंनि जानबुं नम्बरखौ 7896823816 मोनसेया आरो मोनसेया जाबाय 9707684171 बे जानबुं नाम्बाराव सोरनोबा जुदि अर्डार होनो गोसो दङबा बे जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।